Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। दिनै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सान। गाहाय मन्त्रि मदिया दिनै 72 बोसोर आबुं जाबाय। गाहाय मन्त्रि मदि बिथाङा दिनै गावनि जोनोम सानाव मोनथाम गाबनि बर'नि सिनायथि आर'नाइ लानानै हादरखौ बिबुंथि लाखिदों। बेबादि बर'नि सिनायथि आर'नाइ लानानै बिबुंथि लाखिनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। BTC नि रेभिनिउ कालेक्शननिफ्राय निटकन कम्पानिया दानसेयाव 21,24,000 रां लांनायखौ बिक्रम दैमारी बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। निटकन कम्पानिखौ BTC निफ्राय होखारनांगौनि दाबि दैखांदों बिक्रम दैमारी बिथाङा। लोगोसे दानसेयाव लाख लाख रां लांनानै BTC नि रायजो राजानि थाखाय मा मोजां खामानि मावनानै होदों निटकन कम्पानिया बेनि फिननायखौ नागिरदों बिक्रम दैमारी बिथाङा। जोंनि रांखौ नंखाय खामानियाव बाहायनो गोसो गैया आरो खालामनो नाङा होनना बुंथियो बिक्रम दैमारी बिथाङा। निटकन कम्पानिया BTC निफ्राय दानसेयाव लांनाय लाख लाख रांखौ BTC नि सा 46 MCLAफोरनि दान बान्थाखौ दाजाबब्लाबो बिखिनि एबा 21,24,000 रां जाया होनना बुंथियो। गलाघाट जिल्लायाव सासे CISF जवाननि गोथै देहा बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गोथै देहाखौ बोखांनो हानाय समाव CISF जवाननि गोथै देहाया सेवहांबायमोन। CISF जवाननि गोथै देहाखौ बिथांनि थाग्रा खुलिनिफ्राय बोखांनो हायो। CISF जवाना खुमताइनि बर'गावआव थायोमोन। थैनाय CISF जवानखौ अशोक फुकन होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनोब्लाबो CISF जवान अशोक फुकना गावनो फुथैना लादोंना सोरबा बुथारदों दासिमबो रोखा जायाखै। बर' आइजोखौ बुथारनानै जिनाहारि खालामनाय दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्ला हरिसिङानि 2 नं लिसिं बालिपारा गामिनि मुकुल दैमारीनि बिसि मिनुति दैमारीया थांनाय 25 आगस्टआव दैसायाव दुगैनो थांनानै जिउ गोमायो। मिनुति दैमारीखौ न'खरनि सुबुंफोरा जिउ गैयै देहानि थासारियाव दैसायाव बोखांनो हायो। गोथै देहाखौ बोखांनो हानायनि उनाव मोदाय लोगो मोननायनि जाहोनाव मिनुति दैमारीया जिउ गोमादों सानो न'खरनि आरो गामिनि सुबुंफोरा। बेखायनो पस्टमर्टम खालामालासे जोबथा बिदाय होदोंमोन। बे जाथायखौ उदालगुरि पुलिसा खौरां मोननानै थांनाय 5 सेप्तेम्बर खालारखालि मिनुति दैमारीनि गोथै देहाखौ फबनाय जायगानिफ्राय जावखांनानै बोखाङो आरो 6 सेप्तेम्बर खालि पस्टमर्टम खालामनायनि उनाव गुबै जाथायखौ मिथिनो मोनो। बे जाथायनि 15 साननि उनाव दायनिगिरि बुहुम दैमारीया लोगोआव बिमाखौ लांनानै गावखौ पुलिसनि आखायाव गथायो। दायनिगिरि बुहुम दैमारीया मिनुति दैमारीखौ इनायै बुथारनानै जिनाहारि खालामदों होनना पुलिसनि सिगाङाव सिमान जायो। बे जाथायखौ खौरां मोननानै UPPL आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मनि दैदेननाय UPPL आइजो गांखंनि मोनसे हानजाया दुखुथिया न'खराव थांनानै खौरां लाहैयो आरो दायनिगिरि बुहुम दैमारीखौ आयेन बादियै साजा होनो दाबि दैखाङो। लोगोसे दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होनो BTR सरकारजोंबो सावरायनाय जागोन होननाबो बुंथियो प्रतिभा ब्रह्म बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।